नै गाइस लाइटलुम थांनाय लामाखै बिराद मैगं खेथि खालामो आरोना बान्दा कबि फुल कबि बिराद खेथि खालामनाय नुदोंना नायलायनो ओरैबायदि खेथि खालामखायो आरोना इयाव हे गाइस नै दा जों लाइटलुमाव सफैबाय आरोना फाइनेलि लाइटलुमाव हाबग्रोलांनोसै क्रांसुरिनि सिगां लाइटलुमखौ मोनग्रोयो नालाय नै दा ओमफ्राय जों टिकेट काउन्टार मोनबाय आरोना गारि मोनसेयाव 50 लादों आरोना जोंनिखौ गाइस नै जोङो लाइटलुम सफैबाय फाइनेलि जोङो क्रांसुरिनि सिगां लाइटलुमाव फैग्रोबाय आरोना नै जोमै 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 दांनो फैदों जोमै थान्दा थान्दा जोबोद मोजांखालै लाइटलुम फाइनेलि नालाय जोमैया दसेनो फैयो दसेनो थाङो जेबो गैया माने नायाव माय गड माइसे मोजां जायगा दंब्रा बेवहायलाय बिराद मोजांखा माने ना ओरैबायदि मोजां आयौ बिराद थान्दालै नायदो जोमै जोमै दांनो फैदों सिदोब ना एसे अबेखै ए बेफोराव न'बो दंना हटेल इयाव थानो हायो खोमा ओइ दखानानो बन्द गोजासो माथो लाइटलुम गाइस लाइटलुम फाइनेलि लाइटलुम सफैबाय आङो Hey, jamai sing. जोमै दा जाया फैदो जोमै रानियाव जोमै सिं जा नै जा एसे थान्दा नै जायगा मोजांथारलै जोमै ओरै मैगं गायजोबो ना आयौ माइसि मोजां मोसादोंसो जोमैयाव फैनानै गोमो बानो जोमै सिं जोमै दांनो मोनगासिनो नै जोमैखौ नुदोंना नुवाखै मबाइलाव मिथिया खिन्थु आं दांनो मोनगासिनो नुदों रायलाय आयौ मासे मोजां जायगाया मासे मोजां आयौ गाइस नोंथांमोना फैफेराखैबा फैना नायलाय माखासेयाथ' फैफेरखाबाय जानांगौ बांसिनानो जोमै अखा हादोंमोन फ्रि बे जोमामायालाय अखा माने बे मामाजों फैबायना या लेमन टी ये क्या है पापड़ है ना नहीं मामा अपन ले बारिश दिया जैसा लग रहा है 1 मिनट ना होदा ऐसे ओइ जों आयौ मासे थान्दालै से हाजो गोजौथार ओइ हाजोआनो ओरैजाय थाङा नालाय दसेनो जेबो नुला नुदोंना गाइस ओरैबायदि साफा जायगा आयौ नै जोमै दांनो मोनगासिनो आं जोमै ओइ आंनि फैसा बेखौनो बावलांदों ना मानसि गैथ'आ आरोना जों फुङावनो फैथारबायना जों इयाव साफा नोग्रा दं आरो इयाव गुसुआव हा दंना आयौ नै इयाव ओंखारलांग्रा दं खोन्थानो र' इनियाव ओइ गोलैलांबाथाय सेसखासै मिथिबाय मा बोरो दख'ना गानखांबाय आङो साथा हमना थांसै बायह्राव आयौ अखा हाबाय अखा कैसा लगा हमको अच्छा देख रहा है ना जोंना
ओमफ्राय दा मा नाममोनलाय क्रांसुरियावबो थांनांगौ ओमफ्राय नैयाव दा लेट जाबा सेस आयौ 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 इमान गोजौ थान्दा थान्दा मौसम बेखौनो लाइटलुम जोमैनि सिङाव थानाय जों जोमैनि सिङावसो दं आरोना नै हाय एक्टर हेलौ नै अके दसेनो गैलालाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ शिलंआव पुरा इन्जय लागासिनो आरोना आङो दा नै जों लाइटलुमाव फैदों आरो नायदो लाइटलुमाव ओरैबायदि जोमै माने जों जोमैनि सिङाव दं आरोना नै दसेनो अखा फैयो दसेनो जोमैया स्रां दसेनो मा इदि आरोना माने मा होनगोन बेखौ वेदारनि जेबो ठिकाना गैया आरो दसेनो मा अखा हागोन जोमैया स्रां जागोन जोमैया ख्लब फैगोन बिराद मोजां आरो दसेबाबा इखि बिराद मोजां आरो ना माबाया भिउ पइन्टआ बिराद गोजौ बे हाजोआ बिराद गोथौ आरो ओमफ्राय खिन्थु नै जोमैया खोबथेजोबना लाबाय ओमफ्राय आङो नै दिनै लाइटलुमाव दख'ना गाननानै जोमै रानि जाना फैदों Oh my god नै लाइटलुमाव दख'ना गाननानै जोमै रानि जाना फैदों जोमै रानि जों जोमैखौनो नायनो फैखादों आरो ना इयाव माने जोमैखौ दांनो फैदों आरो जिउआव दांफेरनो मोनाखैमोन जोमैखौ जों गोजौआव नुहुरबायसो थायोमोन आरो ओइ नै जोमैया होननानै जोङो उन्दैयाव बिराद दांनो लुगैयोमोन आरो ना जोमैखौ आंबो दांनो लुगैदोंमोन आरो दा खिन्थु फाइनेलि आङो दांनो मोनबाय नै जोमैखौ जोमैया जेबो गैया इदि उखुन्दै बायदि खुवा बायदिसो आरो ना दै फ्रि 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 फैफायो नै जोंजों बिराद मोजां बिराद नोंथांमोनाबो फैनानै नायफै जोमैखौ गाइस बिराद मजा नांबाय माने बिराद इन्ट्रेस्ट नांबाय आरो ना फैनानै जोबोद गोजोनदों जोमै दांनो मोननानै दिनै फाइनेलि जोमै नुवाखै दसेनो सान्दुं गुदुङो दसेनो सान्दुं दसेनो अखा दसेनो जोमै ख्लोब दसेनो फ्रि फ्रि अखा ओरैबायदि बरिया हा औ बिराद मैगं गायदों बेवहाय बिराद मैगं गायो इयाव एसे साहा लोंलांसै इयाव जाबाय बेरायबाय फट' साफायबाय बिरादनो नै इयाव सोर सानै लेमन टी गरम আছে নেকি गरम गुसु गुसु बोथोराव साहा गुदुं गुदुं सा लोङै 20 थाखा आरोना साया पापरा 20 थाखा ओमफ्रायो दा सा लोङै ओंखारलांसै लामाखौनो नुला अबेखि लामा अबेखि मा पात्ताखौनो मोनला नायलाय फैदा दा आन्दायलायबानो जाबाय ओरैनो जोमै दांनायनि खोथा नै जोमैखौ दांग्लिजोब्बाय आं होनदो आरो लेमन टी जोंना ड्राइभारा 20 मिनिट्सल' होनदोंमोन आरो ओमफ्राय जों बारा लाबाय जोमै मासे मोजां जेरावबो थांनो बाबाय आङो नै गाइस जोमैया दसेनो क्लियार बिराद स्रां जादोंमोन नायलाय मैगंखौ नुदोंमोन नायनाय मैगं गायनायखौ ओमफ्राय नै दानो फैलायबाय हनै माने जेबो माबायानो गैया माने सिनानो गैया दसेनो मा जायो दसेनो मायो ओमफ्राय नै दा जों क्रांसुरि वाटारफलाव थांसै गाइस याव 2 घन्टासो नांगोन आरोना सहैनो थाखाय
दा थांबाय थानोसै बेयाव बारा गोबाव खालामासै जोङो मानोना बा मोननै जायगा थांनांगौथ' बेखायनो बहुत अच्छा मा नारबोदों नायलाय थेला नारबोदों दा जों गारियाव थांगासिनो कांसुरियाव मा खालामनो लाइटलुमखौबो नायनो लुगैयोना गासिखौबो नायना थांजोबनांगौ फैबाय जेला आंथ' गासिखौबो नायलांजोबखागोन ओरैनो थाङा आङो इमान मोजां जायगायाव फैदों जेला गासिखौबो नायगोन थांगोन लाइटलुम नै लाइटलुमनि स्टुडेन्टफ्रा गाइस नोंथांमोना लाइटलुमनि भिउखौ नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन आरोना गाइस